आं फुनजाया दिनै मोजां दिनाव हेलो गाइस आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों बरायना लागोनाय थाबाय हदासान चेनेलनिफ्राय थ' दहाय फुङावहाय इन्ट्र' होनो मोनाखै आं दा होफिनबाय दा हलि गेलेदोंमोन आरोना आङो हलिखौ गेलेया होनना थादोंमोन न' सिङावहाय ओमफ्राय उनावहाय बिसोर फैबाय आरोना गथ'फ्रा बिनानाव जानायफ्रा ओमफ्राय आं होसोबाय नालाय गेलेथ'वा होननानै थानायखाय खारदोंमोन खारनाय ओमफ्राय बेयावनो इन्ट्र' होस्लाबनो मोनाखै आरो आं थ' दा भिडिअखौ नायलांनो हागोन आरोना आं दा होनोसै ओमफ्राय जों दा दैयाव दुगैनो फैदों आरोना थ' गासैनिसिमबो गोसो गोरबोजों आंनिफ्राय हदासान चेनेलनिफ्राय आरो आंनिफ्राय हेपि हलि बयनिसिमबो थ' सोर हलि गेलेदों कमेन्टआव बुंहरदो आरोना लोगोसे फ्रेन्ड गोदान फैदोंबा बुंहरदो आं बेक खालामफिनगोन थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै होनबा इन्टारेस्टिं मोनदोंबा भिडिअखौ शेयार खालामदो आरो लोगोसे लाइक होलांदो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो आरोना बा जों दुगैबाय थानोसै गासिमोन बा भिडिअखौ नायलांबाय थादो गैया दिदि फुनजाया आं फुनजाया दिनै गैया बिदि आं फुनजायाथ' दिनै Hola, chiquita. ¿Golo? Đưa beri pergi bau. Ayo, mundur. Dược thao em là xua bơ. Bị gì kìa? Này ruang chi phun của nó nữa. Happy boleh guys ben gojoaw. Two 2021 nih. Punur, sini goban jauh ini sini. Eh, laut cuma masih gelong-gelong dong udah. Oh, malah sufi lagi bilai. Ayo, ayo, nah, jangan macam tu. Oh, golop sedikit lah. Ayo, ayo. Oh, sudah.
बारा फुना बिराद दिनै जाबायना बेलाय दांनांबायना इस गल'लै गल' आबिर गैयाना आंनाव आबिर फुरग्रा दे Happy Holi guys man, bयनिसिमबो गासैनिसिमबो गोसो गोरबोजों Happy Holi. ओमफ्राय आं बिफां सायावसो गाखोना थादोंमोन आरोना फुनजाया होननानै ओमफ्राय सासे बान्दर फैबाय नै बेनो बान्दरा गाखोना फुनथारबाय आंनि गाखोना फुनजाबाय फुनजा होननानै नाजादोंमोन आं गोजौआव ओमफ्राय दा नै बथिं थांनो नागिरदोंहाय मानसिफ्रा नायला दारि थारि कालार ब्लगार Happy Holi. Oke, Happy Holi. Boleh dia nak dia. Happy Holi. Happy Holi. Ayo jalan lên nè. Ở đâu lên? Happy Holi. Salah. Ni macam Syria aku menakiman. Kezuak. Ni macam Syria se. Naik jalan romantis betul. Jalan. Jalan. Kan ya isi kalau ada udah gila delay sananya gila ember karbo gua ki mini karai Si mini kara punya nane. Fugarbai थायो बियो fugarbai थायो Tahu onjali mana? Mana kisah tu? Dia huri tu not. Dia. Mas, musa alu kemundur kilo. Happy Holi. Musa kita kemundur. Gua ni, ang ni tu siapa gak kebawa gua ke? Lagu dia. Dia. Gila. Isi. Dia isi. Gila. Eri labu dia.
ngay chả lắm side तो guys man दा गेलेखांना फैबाय आरोना तो guys निसिमबो आंनि हटासनिफ्राय बयनिसिमबो हेपि हलि तो लोगोसे चेनेलखौ जों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हादो आरोना ओमफ्राय जों दा गेलेखांनानै दुगैना फैबाय आरो न'आव फनथ' हाबजोब्बाय guys man आं गेलेया होननानै थादोंमोन आरोना बेरफुंजानि होसो फैनानै बिफां सायाव गाखोना थादोंमोन ओमफ्राय गवासै सासे बान्दर फैबावबाय बान्दर फैनानै गाखोथारना फुनबाय आरो थ' दिनै भिडिअ'आ बेखिनियानोसै थ' नेक्स्ट भिडिअ थाब लोगो मोनगोन मोजां मोनदोंबा लाइक होलांदो भिडिअखौ